Mana le? Gongga. Hai Gungga. Hey, ai gong. Zero start now. Marbai bitanga. I have complete. Hisunu ma hinjau lawan siu le. Hinjau. Hisuna. Happy New Year! Good morning, morning simba. Ara give you an one boy kuba angni be. I love Abangcha. Sanela borane jan laga say angni gosogo ni fry. Godan बोसोरनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बाहरबाय आरो दिनै माने आंनि नैथि चेलेन्जखौ आं दायो कमप्लिट खालामगोन दिनै जादों 5 जानुवारि आरो बे 5 जानुवारिनि फुंबिलिनि टाइमाव आङो दिनै ओंखारदों आरो आंनि नैथि चेलेन्जखौ आङो दिनै कमप्लिट खालामगोन आंनि नैथि चेलेन्जआ मामोन आंनि नैथि चेलेन्जआ जादों फुंबिलिनि 5 रिंगायाव दुगैनांगौ ओ माय गॉड जिगोदम माने हरानो दङ दाबो नै उनथिंबो सोराङाखै बेजोंबो जाने सोराङाखै आङो लाइट लागायनानैसो माने भिडिअ बानायगासिनो दायो आरो बिदिनो आङो दायो थांगासिनो दङ दैसा फारसेसिम दिनैनि आंनि नैथि माने चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो थाखाय दायो जोङो दैसा फारसे फैबाय आरो आंजों लोगोसे दङ नै टसेरि सेरि फैगासिनो दङ बे जादों सोर ओइनो केमेरामेन गुप्ता आरो नैबे जाबाय आंनि कस्ट्यूम ये रहा मेरा अब्ला दायो दुगैनायनि सिगां जोङो दायो माने गुबुननियाव जिगाब खावनो थांगोन मानो होनब्ला अर सायनांगौ ओंखायनो जिगाब खावनो थांगोन दायो चल जिगाबखौ लाबाय बिथाङा बिराद दुस्थु खावमारबाय ने जिगाबखौ नायलाय खावमारबाय इमान सिखावयो दुगैनो हायाबा मालायनि जिगाबखौ मानो खावो बियो दायो लाबाय जिगाब अभी शुरू करना है अब आएगा मजा Keluar balik tinggal enggak usah. Bapre, langsung keluar balik jangan sampai harga makan deh. आं केमेरामेन एसे गोजांदो खुगानिफ्राय धुङा खुलायलायो नाथाय किन्तु बेसेदि गोजांदो नै नुबाय आयु फुंनि 5टा बाजिदो दायो 5 AM 5 रिंगा Oh my god थामोन बयनिसिमबो आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बेखौ आंनिफ्राय नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय मानो होनब्ला 5 जानुवारि आरो नै गोजांनायखौ गारनानैब्लाबो नोंथांमोननि चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो थाखाय ओंखारदों बेसेदि खस्थ' खालामनानै नोंथांमोनखौ एसेब्लाबो एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय ओंखारदों स' जायफोर बिथांमोना आंनि चेनेलखौ नायगासिनो दङ बिथांमोना प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालाम लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव लाइक शेयार कमेन्ट खालामाखैब्ला दानो खालाम जुदि दायो नायबाय थादोंब्ला दानो खालाम आरो जाय बिथांमोना लाइक शेयार माने लाइक शेयार बेफोरबायदि खालामा आरो बिथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनाखैब्ला नोंथांमोना डिसलाइक खालामना हो अब्लाबो एसेब्लाबो गोजोनगोन नङा होनब्ला लाइकनि जायगायाव डिसलाइक मोनगोन आरो जुदि भिडिअखौ थारैनो मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै आंनि बे खस्थ'नि थाखाय मोनसे लाइक खालाम शेयार खालाम बेखौनो गुरै खावलायबाय स' हेपि निउ इयार आई लाभ Abangcha बे चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय स' दायो दुगैनोसै
Thanda, thanda, thanda. Nih. So daya bazi deng baringga ada daya. Hamar renda baru. Ai mana itu? Mana le? Gongga. Hai bunga. Ai gongga pasan hari ini fungi somona dugin yang kerbai so angni sana berkai japung deh. Hanglan sih. Agena. 1, 2, 3, go. Viral lihat. Deh. Gusang deh. 10 nih fry countdown deh. Deh. 10 nih fry. 10 nih fry. Deh. 10, Ya. 9, Ya. 8, Ya. 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0 start now. Marwah video kah? I have complete. Angni second challenge. Angga complete kalambai. So fungni baring gaya udah gay naik. Ya. Bisa mai. Bisa mai. Lah, anang tamu nato dayo no singo mane hi singo so dong ozanan go ji singo. Oblah ang dong mane dei sane singo ara dugi khambai. Oblah bore hai feelings jaga non blah abeni thakai. Anang tamu na onnane please subscribe khalam, like, share, comment khalam please onnane. Munse la share khalam, manse like khalam, okay? Nudok, be budi ke? Jika mali karai horde. Zaini fry jika blab dong mana ini? Rai horde jika kumana lang dong deh. Nuhurlah malik ke gezan odeng. Sumpang lah. Hisunu mah hinjau lawan siu le, hinjau. Hisuna. Bisa beli. Apa ang hinjau nai sikau? Apa ang hinjau nai sikau hinjau. Hisuna. So रायजोफोर माने आंनि आंगो लोगोफोर दिनै नि माने आंनि नैथि चेलेन्जखौ कमप्लिट खालामनो थाखाय फैदोंमोन दैसायाव चेलेन्जआनो जाहैदोंमोन नालाय फुंबिलिनि 5 रिंगायाव दैसानि गुसु दैयाव दुगैनांगौ नङा होनब्ला आरो आङो दिनै थारैनो कमप्लिट खालामनो मोनबाय स' जोबोद गोजोनदों दुगैखांनायनि उनाव गुदुं माने गरम जाखांदों आरो बिदिनो दायो आंनि चेलेन्जआ नैयावनो
माने कमप्लिट जाबाय नैथि चेलेन्ज आरो उनाव जायफोर बिथांमोना आंनो आरो गुबुन गुबुन चेलेन्जफोर हरनो दङ आरो माने आंहा गोबां मावनो गोनां दंबावो आरो जायफोर बिथांमोना आंनो चेलेन्ज हरनो दंबावो बिथांमोना एबा हरनो गोसो बिथांमोना आंनो चेलेन्जखौ हरजागोन आङो थाबैनो बिथांमोननो कमप्लिट खालामनानै दिन्थिगोन नैबे जानुवारि दान मोनसेयाव आं नोंथांमोननो चेलेन्जिंफोरखौ कमप्लिट खालामनानै दिन्थिजोबगोन स' मा बुंनो आरो नङा होमब्ला